दिनै इउपिपिएलआव जों बुहुत नुदों, बिथांमोना जोंनो प्लेटफर्म होआ। युथफोरनि जोंनि जाय सामनि जा लोगोफोर दंमोन, बिथांमोनानो दिनै इउपिपिएलनि खामानि मावगासिनो दङ, नाथाय बिथांमोना जाबायदि प्लेटफर्म मोननांगौ बेखौ मोनाखै। बेनो मा, बिथांमोना जि इयुथखौ इन्टारटेनमेन्टआव लाखिनानै जे खामानि मावबोबाय थादों, दिनै मोनफ्रोमबो बिथांमोननि खामानियानो इन्टारटेनमेन्टल'। दिनै बिपिएफआ जोंनो खामानि मावनो स्कप होदों। लोगोसे बिथांमोना ओरैबायदि जोंखौ गाइड खालामो जे नों मायबा मोनसे खामानिखौ रोङाखै बुंनानैल' बिथांमोना सलुसनखौ जोंनो दिहुननानै होयो। दाखालि जिहेतु दुफां बर' बुंनायफोरबायदि जोंनि बिटिसिनि इयुथ्स लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिपिएफआव ग्रोम ग्रोमनो जयनिं जानो थांनायखौ जों नुनो मोन्दों। थारैनो इउपिपिएल सरखारा बा जोंनि मानगोनां डाइनामिक लिडार प्रमद बर' सारा लाइमोनफोरखौ दाखालि जिहेतु दुफां बर' फेसबुक पेज बिगोमा बुंनायफोरबायदि लाखिनो हामारनाय नंला नामा, बा लाइमोनफोरखौ लानानै खेलासो गेलेदों नामा? लाइमोनफोरनि जाखिनि दुख सुख, सुबिदा उसुबिदा, बिथाङा बुंदोंमोन जब होनायनि बाथ्रा। जबा मोननै रोखोमाव बिथाङा बाहायदों बा रानदों। मोनसेया जाहैबाय गभमेन्ट जब, मोनसेया जाहैबाय जिखुनु खामानि दामानि मावनाय बा जिखुनु प्राइभेट अफिस थफिस बा नंगौना नङा, बेफोरबायदियाव मावनायफोरखौ बा दखान सखान होनानै थांना थानो थाखाय मोनसे राहा लामा खालामनानै होगोन होननानै बुंनायखौ नंखायसो बुंफ्लादों नामा जोंनि बिटिआरनि सिएम मानगोनां डाइनामिक लिडार प्रमद बर' सारा? जों खोनासंनानै लानि। इयुथ्सफोरा दिनैहाय बिपिएफ लोब लोब फैनायखौ जों हाबनायखौ नुनो मोन्दों बा जयनिं जानो थांनायखौ जों नुनो मोन्दों। लोगोसे बेबो मोनसेखौ नायनोबो गोनां बा साननोबो गोनां जाना फैदों। दिनै बिपिएफ दोलोआ गोजौआव एसेब्लाबो इउपिपिएलनिफ्राय एसेब्लाबो गोख्रों जानो हमदों, नाथायबा बिनि गेजेरावबो माखासे दैदेनगिरिफ्रा मानो रिजाइन होनो थांबाय थादों? जों बे बिथिंखौबो एसे नायनाया साननायाबो मोजां। प्रमद बर'निखौ जों 100% सिन्था खालामनांगोन, साननांगोन लाइमोनफोरखौ बेसेबां जाफुंसार खालामनो हादों, नंगौना नङा? खोनासंनानै लानि एसे इयुथ बिपिएफनि सासे गोख्रों मावथि बिथाङा मा फोरमायखो आरो जायफ्रा जइन जानो थांनाय बिथांमोना मा फोरमायखो, नंगौना नङा? खोनासंना लानिसै। दिनै जों मुसलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै, मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिपिएफ हिसाबै बिराद मोजांनि बाथ्रा। जों दिनै मनेस्वर सारनाव, जोंनि बिपिएफनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि सारनि न'आव दिनै नै फंबाय बिथांमोना फैनानै बिपिएफ हान्जायाव जगदान जाफैदों। दिनै बिथांमोननि जि साननाय बा बिथांमोना मानि थाखाय फैदों, बेफोर खामानि सोंथिखौ लानानै फैनायनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावहरगोन। मानो होनबा बिथांमोननि गोसोआव सोंलु फैदों जे इउपिपिएल गभमेन्टआ जा प्रमिस होदोंमोन, जोंनो जि प्रतिश्रुति होदोंमोन, बिथांमोना बेखौ मावफुंनो हायाखै। बेफोरखौ लानानै बिथांमोना जोबोद दुखु मोनदों। आरो बिथांमोना जोंनो फोरमायदों जे जि नलेज फेस्टिभेल, लिटारेरि फेस्टिभेल बा जायखिजाया जोंनि बड'लेण्ड महत्सबानो जा, बेफोरबायदि फेस्टिभेलखौल' खुङै खुङै दिनै इउपिपिएलआ जोंखौ मिसगाइड खालामनाय बायदि बिथांमोना मोनदों होननानै जोंनो बुंदों। लोगोसेनो मा, बिथांमोना जि इयुथखौ इन्टारटेनमेन्टआवल' लाखिनानै जे खामानि मावबोबाय थादों, दिनै मोनफ्रोमबो बिथांमोननि खामानियानो इन्टारटेनमेन्टल'। बेफोरखौ लानानै जे इयुथफोरा जुदि मिसगाइड जानानै थायोबा बा उनाव बिथांमोना फिउचारखौ साननो बावलांगोन, बा दिनै जातियताबाद होननाय सानस्रि, जि जोंनियाव नेसनेलिजम होननायनि मोनसे जोंनि सान्थौ, बे गोमालांगासिनो दङ जोंनि इयुथफोरनि गेजेराव। दिनै बेफोरखौ लानानै बिथांमोना जोंनो फोरमायबोदों, दुखु मोनदों। आरो बिथांमोना जोंनो फोरमायबावदों जे बिथांमोना जि गावसोरनि लोगो इयुथ सानफोरखौ जोंजों लोगोसे इन्ट्रडिउस खालामफैगोन आरो इयुनाव जोंनि मुसलपुर डिस्ट्रिक्टजों लोगोसे जोंनि बिटिसि आव जों खामानि मावगोन, जे जोंनि फरायसा माबाखौल' नङा। जों गासैबो बिथिङावनो जि डेभेलप खालामनांगौमोन, बिथांमोना मावगोन, जोंजों लोगोसे थानानै मावफागोन होननानै बिथांमोना जोंनो दिनै फोरमायदों। बेनि थाखाय जोङो मुसलपुर डिस्ट्रिक्ट इयुथ जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों। आरो जोंजों लोगोसे जों जायफोर स्टुडेन्टफोरा बा जोंनि इयुथसाफोरा जोंजों लोगोसे खामानि मावफानो गोसो जानानै दङ, बिथांमोनखौबो जों रिकुवेस्ट खालामगोन जे बिथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो दिनै जोंनि बिपिएफआ ओरैबायदि मोनसे प्लेटफर्म, जेराव जों जायखिजाया स्टुडेन्टफोरानो बा इयुथफोरानो जा, जोंनि एजिं पार्सनानो जा, जायखौबो जों प्लेटफर्म होनानै खामानि मावगासिनो दङ। दिनै इउपिपिएल आव जों बुहुत नुदों, बिथांमोना जोंनो प्लेटफर्म होआ। इयुथफोरनि जोंनि जाय साननि जा लोगोफोर दंमोन, बिथांमोनानो दिनै इउपिपिएल नि खामानि मावगासिनो दङ, नाथाय बिथांमोना जाबायदि प्लेटफर्म मोननांगौ बेखौ मोनाखै। बेनि थाखाय बिथांमोना दुखु मोननानै दङ, जों मिथिगौ। नाथाय आं गासैखौबो लोगोखौ welcome खालामगोन जे दिनै बिपिएफआ जोंनो खामानि मावनो स्कप होदों। लोगोसे बिथांमोना ओरैबायदि जोंखौ गाइड खालामो जे नों मायबा मोनसे खामानिखौ रोङाखै बुंनानै लोगोआव बिथांमोना सलुसनखौ जोंनो दिहुननानै होयो। बेनि थाखाय जों बिराद गोजोननाय मोनदों। दिनै आं गावनो दिनै 1.5 बोसोर जाबाय बिपिएफनि जानानै खामानि मावनाय। बेयाव जों आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों, जेराव सारमोना जोंखौ ओरैबायदि गाइड खालामो जे जों रोङि खामानिफोरखौ जोंनो बिथांमोना आसि दिन्थिनानै खोन्थिना होयो। बेनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर बावहरो आरो बिथांमोनखौ आं दिनै फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय। बेखिनियानो, गोजोन्थों। दा दिनै इउपिपिएल सरकारा जेबो माने प्रमिस खालामनायफोरखौ मावफुङासै। माने सोरबा न' मोनासै, सोरबा सोरबा आरो सोरनाबा साख्रि जायासै, सोरनाबा साननाय हनायफ्रा मिलायहैयासै। बेनि थाखाय जोङो गोबां स्टुडेन्टसफोर, जोङो इयुथ मोनसे दानानै जों माने बेखौ लाखिनांगोन, सारमोनजों खामानि मावफानानै। लोगोसे बेफोरबायदि जाहाथे बिदि नेक्स्ट टाइम जायैबायदि जोङो गावनि माने ससाइटिखौ मोजाङै लाखिनो थाखाय जों सारमोनजों लोगो नांनानै आरामसे जुजिनांगोन बेफोरनि थाखाय।